भट होबाय भट होनानै जोबोद मोजां मोनबाय जोङो गणतान्त्रिक हादोरनि गणतान्त्रिक नोगोरारि हिसाबै दिनै जोंनि जि गणतान्त्रिक मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै जोङो दिनै जिथु भारतनि पार्लियामेन्टनि गोदान सरकार दानायनि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि जायगानि जोङो बिजाथिखौ सायख'नो थाखाय भट होबाय आरो बेयाव आं गावनि भटखौ होबाय बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा जे जों बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो जोंनि माने बिजाथिखौ गावनो सायख'नानै जोंनि दैदेनगिरिखौ बे हादोरखौ सालायनो थाखाय दैदेननो थाखाय जोङो बिबान होनो हायो दा फै जों बयबो बिदिनो भट होनांगौ आं बयखौबो खावलायदों जोंनि भटआ जोबोद बेसेन गोनां आरो बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो बे भटआव बाहागो लानांगौ आरो गावनि बेसेन बरा भटखौ जोङो सानै हयै जोंनि पसन्दनि बिजाथिनो भट होनांगौ गतिके जोङो भट होआलासिनो थानो नाङा आं खावलायदों बयबो जोङो भट होनांगौ नोंथांनि जोनोम जायगायाव भट होनानै माबायदि मोनदों आङो जोबोद मोजां मोनदों आरो दिनै जोंनि जायगायाव गोबां गोदान लाइमोनफ्रा माने भट होनो मोनदों बिसोरनि नामा दासो गिबि खेबनि थाखाय भटार लिस्टआव माने सिखांदों आरो बे हिसाबै बिथांमोनहाबो भट होबाय आं मिजिंथिंदों गोदान जोलैया जोंनि हादोरखौ बिथिंनि गोदान सानस्रिखौ लानानै माने दावगालांनायनि थाखाय आवगायलांनायनि थाखाय बिथांमोनहाबो मोजां मोनसे भाव लालांनो हासिगोन आरो बियो थारैनो जोंनि इयुनखौ मोजां खालामगोन गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन